Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने जोङो cover video shoot खालामगासिनो आरो ओमफ्राय नै दिनै second day आरो माने साननैजोंनो फोजोबखादों जोङो ओमफ्राय दिनै last आरो second day ओमफ्राय एसेल'सैना मैयानि बाखि एसे दंबावो औ ओमफ्राय दिनै जा खिथिनो हायो ना खिथिनोसै आरो गाइस मानोना साइज लागासिनो मैयाबोथ' एसेल' मोननैल' क्लिप देखायनो हादों मैयाबो ओमफ्राय ओमफ्राय दायो खनसे गाइस नायलांदों ओमफ्राय आरो कभार भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरोखि ना गाइस लेट्स स्टार्ट द भिडिअ गाइस मैया खामानि मावदों जोंना दा गुमै फै सेल्फि लानो जोंहा कभार भिडिअ बानायना दोनै सिख्लाफ्रा थाबायबोदो मिनिदो कभार भिडिअनि नै माबागासिनो दङ ट्रेनिं होदों नै एक्ट्रेसफ्रा बोरैबा दायनिसो जाजोब्बाय मानसि जाग्राफोरबायदि दायनि जाबाय दे दायनि थार्ड जाबाय ना थार्ड स्टुडिअ बेयाव बेजों थार्ड लकेसन जाबाय आरो दिनैहाय गासै मोनब्रैल'सो दंखायो मोनब्रै ओमफ्राय गैला जोब्बाय आइ थाबाय जागासिनो होनाय नालाय केमेरामेना जोंना बेनो जाबोजोबखानादों बियो ओमफ्राय मा नेबाय थाखो खायसेसो बाराबा फिल्टारखौ खालामगोन ए बोलाय बिलाम फिल्टारखौ मारै खालामगोन फिल्टारखौ दां होनबा नोंखौ दांगोनसै आङो फिल्टारखौ दागोन दामबाय होनबाय बर' जोहोलाव होनसै औ दे बर' जोहोलाव होनबा जोहोलावखौ आं रिसिना हरसै बारसै औ एसे बोफिनथारबा गोजाननिफ्राय औ जाबाय नै रेडि होनलाय बांना आखाया आया नोर सोलाव जायो